खुलुमबाय आंनि मुङा थरायना ललिता मुसाहारि बादाय नं 65 आं दायो नैथि दिंखनाव बरायनाय बाथौ आरज खन्नो लादों। आरजनि गिबि सिरि अनदो नों आफा। अनदो नों आफा हाफाय जानांदों खोमसि हरनाव सौसि हाया सानस्रि हाया संसार लैथोआव हालाय हाफाय जानांदों खोमसि सानस्रि हाया संसार लैथोआव अनसाय फैदो दे आफा राहा होफैदो बोराइ बाथौ नोंनिख्रुइ देरसिन लावसिन रावबो गैया हानाय दुंनाय बारनाय खोमसि नोंनिनो मैया अनसाय फैदो दे आफा नोंनि सोरजिखौ बोराइ बाथौ खाम जथा सिफुं सेरजा रिंसार होना बाथौ फाथिना सिजौ गायना आलारि फोजोंना हान्थु खेरायना गुगुरु खुलुमना आरज गाबो जों नों बिफाखौ अनसाय फै